लोंना फैलायबाय आंहा बिहामजो आंखौ दिनै रायखासिगोन बे खिसि आं दिनै जुमाय लोंबाय I am गोरान न खामफ्राम लेटन आंथ' माङाय लोंना फैबाय नाबादों लाबादों से उइ उइ हाब अबेनि कालाबुट बिलाइ ना जोंहानि न'आवसो अबेबा रागसिनसिनि हाबना दं आंनासो मेगना लोंनायखाय जादोंना जायासै माथो जोंहानि महारानिसो बेलाय एदा फैनांगोन जानाय नङा र' नों महारानि बेयावसो जिराय दङ नोङो गसे साबसबलायबावदों बिया आंनि हानना लाबोनाय गयखौल' जाफिननाङा नोङो गें ट्रे नोंजों रायजाबा बाहायसे बजाखाया ए बुरि नोंहा लोंना फैलायबाय फेनानै रायखुसि हिनजाव राबन हिनजाव साला लोंनायखौल' मोनथियो बियो हिनजावानो मा जोलैनि हिनजाव नोंलाय लोङैनो थाबाय था नोङो लोखि सारा बुरि नै पुत आगैखौथ' थागोन मासे नों आंखौ नोंखौनो गिया बाय बिहा नै नोंनि होननाया आंनि मोदोमाव नाङा बिहामजो पुत नों रायबाय थाबाबो अरजाया आंना फिसालायानो गाबोन समफोर फैखासिगोन लोङै मोसाबाय थागोन आं गें नाङा फैनो होआ आङो नोंनि फिसाखौ बेयाव नों जाहोगोन खामानि रोङा दामायनो रोङा बेयाव नों फैसा होबाय थानो आंनो देलायनो इदि बायदि खोथा बुंनो फैदों बेयाव बुरि মোৰ ল'ৰাৰো মহে খুৱাম তই খুৱাবি নেকি মোৰ ল'ৰাটো মোৰহে কথা মানে তুমি বাউহাৰী হৈ থাকিবি তইনো কি No come from London Abang fैगोन आंनि फिसालाया नोंलाय अबेनि थैदो नोङो पाप्पि बुरि लोंनाय जानायल' खामायनायावबा गैया उन्दु थायै बेलासि जाबा लोंनो खारलांग्रा हारामि बुरिया हासुदैखौ लोंना फैना नांनो फैदो नामा बियाव फिसालानासो एरना हरजोबगोन आं नोंनि फिसाया फैनो नैयावबो फैया आंखौ थैनो होबाय नोङो बिहामजो आंखौ थैनो होदों एफा पाप्पि नोङो बिहामजो आयु आंखौ दिनै बिहामजो थैनो होदों खालामथारनोसै आं आयु आं थाथारला आयु बुरिया थैनोसो खारमारबाय नामाहाय बोरैबा थैमारबा जारला जागोन माथो जारलाजों आंहासो मस्ला मोनथारगोन र'हाय थांनो आं आइदै माहाजोन नों माहा दं नों गैयिनिफ्रायनो आंखौ बिराद सैया खालामो बिहामजोआ माबायदि बिहामजो मोनखो आं माहाजोन नों बहा दङ आंखौ मानो बिदि आलाय सिलाय गारना थांखो दुखु गोनां जिउआ रावबो साखि फैया गोनां जिउआ रावबो साखि फैया बेखौ आं दिनै मिथिबाय माहाजोन आंखौ मानो आलाय सिलाय खालामना गालांखो आंखौ दिनै बिहामजो थैनो होदों आया आं बोरै थैनांगौ जाखो माहाजोन आंखौ लांफैदो आंखौ बिहामजो होनाय खालामथारो माहाजोन आं बोरैथो दिनै थांबा थांगोन आंबो थांगोन हामा आइसना हामा इदि खालामनो हामा आइसना थाथ' र' थैमानो जानो आङो माथो जुमायखौनो मोनलोंलाया थैबालाय बुरि थैजानाय बोरायफोरखौ माथो आंलाय नुनाय नङा थैबा बारा दै खाथियाव थाजानाय नङाहाय गलांगारगोन बोरैबा आंहासो जुमायजों आदार थागोन आयु गोथौथार माथो दैयाबो जानाय नङा बेसे गोथौ माथो दैयाबा आयै नायलाय आं सोरखौ लाबोदों नाय मानो आयै गुसु
माथो मा जाखो बिसोरलाय होद जानाय नङा